हाय लोगोफोर दा मोनाबिलिनि सम जों दायो दिमाकुचि थांनो नागिरदों जों बड' साहित्य सभानि मिटिं जानाय जायगायाव थांनो नागिरदों दा जोबोद मोनाबिलि सम जोबोद गुसु थेवब्लाबो जों थांनायखौ गाराखै दायो जों सफैबाय प्रग्राम जानाय जायगायाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दायो जों सिङाव हाबनोसै मा नुयो नायनोसै लोगोफोर नोंसोरबो नायबाय थादो बे जाहैबाय एक्जिबिशन जों बेहाय एक्जिबिशनाव हाबनो नागिरदों दायो 30 रांनि टिकेट लानानै नोंथांमोनाव नायबाय थादो एक्जिबिशन सिङाव मा नुयो नैबे जाहैबाय आर्मिफोरनि कामान बेयाव कामानखौ लागायना दोनदों नोंथांमोना नायनो हागोन आरो फट' लानो गोसो दंबा नोंथांमोना फट' लानो हागोन बेहाय नैबे जाहैबाय आब' मिथि एक्ट्रेसनि दख'ना लोगोफोर नोंथांमोना दख'ना बायनो गोसोबा नैबे दख'ना बायफैनो हागोन आब' मिथिनियाव दायो जों फैबाय न' लुना दोननाय बर'नि न'खर बेवहाय बर'नि दानाय लुनाय गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे जाहैबाय जि दानाय नैथिं दङ उन्दुग्रा न' नैबे ओंखाम संग्रा इसिं न' आरो नैहाय दङ जोंहा बाथौ मन्दिर नै फारसेथिं दङ जोंहा मैगं बारि नैला बे फुख्रि दङ फुख्रि बेयाव नैबेहाय जाहैबाय खोथिया फोनाय हालेवनाय माइ गायनाय बेयाव गासिबो दङ मैगं गायनाय दं फारसेथिं नैबे हालेवनाय नैबे माइ गायनाय नैहाय जोंहा दङ नाराथिलि नैहाय नै माइनाव लाबोनाय नैला बेयो माइ रोगानाय बियो बिथिं दङ नै माइ गायनाय जोबोद समायना नुयो आरो नैबे दङ जोंहा उन्दै गथ' बानानै ओंखाम होफैनाय हालेवनायाव नैबे नै आलि दाननाय लोगोफोर दायो जोङो नै एक्जिबिशननिफ्राय बायहेरायाव ओंखारबोबाय दायो जोङो न' फारसे थांनो नाजानोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा मोनसे लाइक खालामना होदो आरो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामनानै होदो गोजोन्थों लोगोफोर दायो जों न'खर सफैबाय लोगोफोर गोजोन्थों बयनिसिमबो